खुलुमबाय आं किलिकां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 13 डिसेम्बर 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ नेशनेल डे अफ हर्स महरै फालिनाय जायो। जथाय रायजो आमेरिकानि रांखान्थि जारिमिन आरो हारिमुआव गरायफोरनि बिहोमाखौ मान होनो थाखाय 13 डिसेम्बराव नेशनेल डे अफ हर्सखौ फालिनाय जायो। गरायफ्रा गोबां जौथाइनिफ्रायनो सुबुं सोदोमस्रिनि मोनसे बाहागो, जाय रोगाथाइ, दावहानि बाहागोआरि आरो हारिमु आरो थुनलाइनि थाखाय थुलुंगानि फुंखा महरै खामानि मावबोदों। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ नेशनेल भाय'लिन डे, नेशनेल क'क'आ डे आरो लस्ट एन्ड फाउन्ड डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों।